जोंनि जुमब्रा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बाथि खेबनि थाखाय बोसोरारि जथुम्माखौ जाम्बुगुरिनि खोरोमदाव गेलेग्रा फोथाराव खुंनो थांगासिनो दङ। दा बे जुमब्रा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरारि जथुम्मा बे सानथामनि हाबाफारिखौ लानानै जोङो बेवहाय खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों आरो बेवहाय गोबां बेबायदि माखासे लाइमोनफोरखौ लानानै माखासे एक्टिभिटिसफोरखौ दोननाय जादों, जेरै बेवहाय हिन्जावसाफोरनि थाखाय काबादि, हौवासाफोरनि थाखाय भलिबल गेलेनाय गिबि सानखालिनिफ्रायनो बेयो जागायगोन। लोगोसे बेवहाय नैथि सानाव लाइमोनफोरखौ लानानै गोबां बेबायदि माखासे मोजां टपिकफोरखौ लानानै सानसेनि मोनसे अपेन सेमिनार बेवहाय लानाय जादों आरो बेवहाय मेनलि मोनसे टपिकखौ लानानै बड' युथ्स अन बड' नेशनेलिज्म बिनि सायावहाय जोंनि रिसर्स पार्सन मानगोनां BKWC नि डेपुटि चिफ रम्य पि नार्जारि बिथाङा बेवहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो जों गोबां बेबायदि लाइमोनफोरखौ लानानै माखासे दखरानिफ्राय माखासे थुलुंगानाय हाबाफारिखौ बेवहाय लानाय जादों आरो लोगोसे हारिमु बिथिङावबो जौगानांगौनि थाखाय जोङो 1-2-3 देंखोमु 1-2-3 बे हाबाफारिखौबो लादों आरो थामथि सानाव बा जोबथा सानाव जोङो बेवहाय गेवलां मेल दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाबो फैगोन आरो जोंनि ओनसोलनि गोबां मानगोनां लकेल MLA जों लोगोसे EM बिथांमोन, MCLA बिथांमोन आरो गोबां बेबायदिनो जोंनि लकेलनि इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। दा बेनिखायनो आङो ओनसोलनि जानानै रायजो राजा बिथांमोननि